खुलुमबाय लोगोफोर वेलकाम बैक टू द चैनल सिकन क्रिएटर्स यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आंबो दासान्दि मोजाङैनो दङ दिनैहाय आङो नोंथांमोननि सिगाङाव रायलायनो थाखाय आखायाव लादों प्रिया बर'नि सोमोन्दै नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ प्रिया बर'आ सोर बे साननैसो ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जाबाय थादोंमोन प्रिया बर'नि मोननैसो भिडिअ स' प्रिया बर'आहै दिनैहाय फेसबुकआव फिन लाइभआव फैफिननानै बर' हारिनि गेजेरावनो बर' राव रायलायनानै बिथाङा निमाहा बिफिनदों स' बेनिखायनो आं दिनैहाय बिथांनि सोमोन्दै भिडिअ खालामफिननो गोनां जाबाय बिथांनि निमाहा बिनायखौ रायजो राजाफोरनो फोरमायनो थाखाय रायजो राजाफोरा बिथांनि निमाहा बिनायखौ गनायोना गनाया बे नोंथांमोननि बाथ्रासै बिथाङा निमाहा बिनायखौ रायजो राजा नोंथांमोना निमाहा होयोना होआ नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो आरो आंनि बायदिब्ला मानसि जानानै मानसिया सानसे नङा सानसे माबा मोनसे फिसा गोरोन्थि मावो बे नंगौ माब्लाबा आंबो मावफ्लांनो हागौ माब्लाबा नोंथांमोनाबो मावफ्लांनो हागौ स' बेनि थाखायनो बिथाङा दिनै गावनि गोरोन्थिखौ बुजि मोनबायब्ला बुजि मोननानै आरो दिनैहाय फिन लाइभ फैनानै बिथाङा दिनै बर' राव रायलायनानैनो निमाहा बिदों स' बिनि थाखाय आं बिथांखौ आंनि फारसेनिफ्राय बा आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांखौ बर' राव रायलायनाय मोना गोसो गोरबोजों बरायबाय आरो आङो बिथांखौ आंनि फारसेनिफ्राय निमाहा होबाय आरो रायजो राजा नोंथांमोना निमाहा होयोना होआ बेयो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायलायदो निमाहा होनायानो मानसिनि बयनिख्रुइबो देरसिन गुन स' बे बाथ्राखौ बयबो मिथिखायो बयबो बुजिलायदो बिथाङाबो सासे बर' फिसा बिथाङा गावनि एड्रेसखौ खोन्थानानै लामारानि स' नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायनानै लादो आं प्रिया बर' बिफा बनेश्वर बर' गामि बाकुला पोस्ट अफिस बारिद्वार डिस्ट्रिक्ट सनितपुर आं थांनाय जिगु अक्ट'खालि बर' हारिनि थाखाय जे बाथ्राखौ बुंनायनि गोरोन्थि मावबाय ससियेल मिडियानि गेजेरजों बिनि थाखाय आं दायनिगिरि बे दायनि थाखाय आं गासै बर' रायजो राजानि सिगाङाव निमाहा बिबाय बे दायनि थाखाय निमाहाखौ आं बर' हारिनियाव बिबाय आरो आं बेबायदि गोरोन्थि जिबनाव खालामलिया गोजोन्थों I love बर' नेशन and I love बर'लेण्ड लोगोफोर नोंथांमोनाथ' बिथांनि भिडिअखौ नुबाय बिथाङा निमाहा बिखाबाय दायो निमाहा होनाय होयि बाथ्राया रायजोफोरनि आखायाव थाबाय रायजोफोरा निमाहा होयोना होआ बे नोंथांमोननि बाथ्रासै स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालामनानै होदो आरो चेनेलाव जायफोरा गोदानै फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थांदो आरो खाथिनि बे घन्टा बाटनखौ थुनानै लादो दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन जय बर' हारिनि जय बाय बाय